गिबियाव गासै निउस पर्टेल नायगिरिफोरनिसिम जोंनि हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। जोंनि हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा खुंगा 83 बोसोरारि जुथुमा लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबोखौ थांनाय 19, 20 आरो 21 जानुवारिनिफ्राय जोङो गाजा गोमजायै खुंबोबाय थादों। दिनै बिनिनो गेवलां मेलनि हाबाफारिया जागायबाय। दायो जोङो दिनै जोबथा हाबाफारि, बे जोबथा हाबाफारियाव जोंनि हाग्राजुलि हालामनि गासै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर नुजाथिफैदों आरो जोंनि हांख्रायनाय लेखा गासै आलासि बिथांमोनहा बाहागो लाफैनायनि थाखाय आङो हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। जोङो बे हाबाफारि हिसाबैथ' जोङो लाइमोन सांग्रांथि मेलबो जोङो सावरायनाय जादों। बेवहाय लाइमोनफोरखौ जोङो माबायदि धोरोमारि आरो सोलोंथाइनि गियान होनांगौ बे हाबाफारिखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। बेजों लोगोसे दौरि आरो आसारिफोरनि थानो गोनां गुन बेफोरखौ लानानै जोङो दौरि आरो आसारिफोरनिबो माखासे गोनां हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। ओनसोलनि रायजो राजाफोर हिसाबै सानथामनिबो बे मेहेरगोनां हाबाफारियाव बयबो लैहोर लैहोर बाहागो लानायखौ नुनानै जोङो जोबोद गोजोनदों आरो बयबो जोंखौ खाथि खाला ओनसोलनि गासैबो बिबानगिरि आरो रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामदों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना,
गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।